Nih, ya. Logofer khulumbai boynisim har दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गोरलैनो मोनसे आङो ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैहाय नोंथांमोननो आं देखायनो सानो जोंनि न'आवहाय स्पेशाल आलासिफोर फैदों आरोना स्पेशाल आलासि माने आंनि बिबौ बोरायफोर फैदों नै नायदो आबौमोना बोराय जाथारबाय नालाय बे आबौमोना एसे आबौआ सातालिनि दै ओमफ्रायहाय नैबे आबौआ सिमलाबारिनि गारुखुथा सिमलाबारि खाथियाव गारुखुथानि बे आबौआ हले सिगांहाय आसामावनिमोन आसाम थुक्राझारनि ओमफ्राय आबौनि बुरैया दरंनिमोन उदालगुरिनिमोन दा आबौ खोथालाय आबौ दरंनिमोन उदालगुरिनिमोन ओमफ्राय नोङो बिहाव गामियाव बिहाव लागोआव थांनाया खय बोसोर जाखो अखानाय थाङा गारिजों थाङामोन नांदे आजोंहाय गैथायाबा बे मानियामोन बेवहाय थांनांबाय थांफैजायो आरोखि दाबोनो ने श्राद्ध'आव थांदोंमोन आरोखि ने उदालगुरि खाथि गोग्लैखायो होनदां हा हरिसिङा आच्छा आंबो थाङामोन उदालगुरियावथ' थांबाय आङो थांनाया ओरैनो खेबथामसो जाबाय नामाथाय खेबथाम खेबब्रैसो जाबाय दां आं उदालगुरि थांनाया लास्ट आबौनि श्राद्ध'आवहाय थांदोंमोन आरो आंबो थ' दालाय नै हा आंनि बोरायनि आंनि हौवानि बिबौ थैदोंमोन दा बिनि श्राद्ध'आवहाय थांदोंमोन ओमफ्रायहाय नै आसला दिनैहाय आसल बोराय बुरै जाबा बयहाबो देहाफ्रा माबा प्रब्लेम जाबाय थायोना बोराय बुरै जालायनाङा आरो दिनै गाबोनथ' मा बोराय बुन्थ' मा गोरलै गोरलाम गासैबो बैसो खमफ्राबो बेमार आजार जाबाय थायो थ' आबौनाबो हाथाइ सादोंनो बेखायनो हाथाइ बख'जानो होनना फैदोंमोन हस्पिटालाव जोंनि हस्पिटालाव ओमफ्राय दिनैहाय डेन्टिस्टआ दिनै जिरायाखै नालाय आंनि मबाइल नाम्बार गैयामोननो ओमफ्राय दिनै बख'जानो मोनासै नेक्स्ट उइकावसो जागोनसै आरो बेखायनो फैदोंमोन दा बोराय बैसो जालांबाय आबैयाबो गैला दा बिदिनो खस्थ' मोनो आरोना बेबादिनो मा खालामनो बयबो सानसे नाथाय सानसे थांनांखागोन जोंनि जिउफ्रानो थास'लायनि दैफोर बादि दानो दं दानो गैया बेखायनो मा होनबावनो दा बिनिखायनो फंबाय बिनानावमोन गोरलै जायफ्रा बिरादनो माबि जौ ड्राग्सफोरजों बांद्राय गेलेनानै फेनानै थानो नाङा मैयासो नै हस्पिटालाव बेबादिनो एखेबारे यां बैसोनि आरोना 22 बोसोरनिल' ओमफ्राय बेबादिनो जुमाय लोङै मायै ड्राग्स मा लानानै थैनानै थांबायलाय बिमा बिफाया ओरैबादि दुखु गोबाथुम गाबाय माने सबथिके बेसे गावसोर जिबनाव सेस जालाङो खिन्थु बिमा बिफाया दुखु जालाङो आरोना बिराद दुखु जानानै थानाङो गोरबोनि फिसाया खहा जायोबा जायफ्रा सैथोथार गोसोजों गावनि गथ'फोरखौ अनो बे बिमा बिफानि गोसोआसो मोनथिगौ माबादि दाहा जायो फिसाफोरनि खहा जानायावहाय आरोना आरो जायफ्रा फिसाफोरखौ न'खरफोरखौ अनो रोङा आब्रां थाब्रां अबेजों गेलेबायग्रा बेफोरनि थाखायथ' जेबो नङा बेफोरनि थाखाय मोनसे बियो लीलाफोर बादिल' आरो बेफोरनि थाखाय साननानै लाब गैया संसारा गासैबो एक नङा नालाय 100आव 100 गासैबो एक नङा बेखायनो बेफोरनि थाखाय बुंनाय जायाखै आरो जायफ्रा मोजां मानसि बिसोरनि थाखायसो बुंनाय जादोंबा ओमफ्राय सनाफोर दानिया नायदो आङो ओरैबादि लुबैखाबाय आरोना थानो हाखाला खदै गजोब्बाय आंना नुनानैनो जुमब्रा नोंसोर मा होनो जों जाम्बुरासो होनो जाम्बुरा थ' बे जाम्बुराखौहाय आङो न'निफ्राय बिहरदों दै न'आवथ' थांनोनो मोनखाया बोसोरावहाय खनबेसे थाङा जायो सानजागोन आरो न'आव थांनायफ्रा मा होनबावनो बिदिनो साख्रि जिबनाबो बिदिनो जायो आरोना बायरा बिदिनो थानानै जिउ खांनांगौ जायो दाथ' उफाय गैया बिमाखौहाय गथ' नायनोहाय गथ'खौहाय खांनोहाय लाबोनानै दोनफैनांबाय ना फैनानै थाफैफानांबाय आंजोंहाय बिफायाबो हारसिं जायो न'आवहाय बेसेथो हारसिं संनानै खावना जाबावनाय ओंखायनो दा बिफायाबो बावनो बांसिन थाया जायो आरो थांफै खालामो न'आवहाय
दिनसै आरो जिबना तो बे सब खोथा नै बेफोरखौहाय गलायना जानोसै माबादि गलायगोन आङो जागोन नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो आंबो मोनाखैमोन नै सनाफोर दानिया आङो दिनैहाय मा जानो नागिरदों नोंथांमोना नायलांदो सोरनि फेभरेट कमेन्ट सेक्शनावहाय बुंहरदो ओरैबादि गोथावल' एकदम खुदै गलायनाङा दै माने हिन्जावफ्रा नुब्लाथाय खुदै गलायखायोना जानो लुबैयो आंलाय गाव बिदिनोखा खानायसै आरोखि जानाया दिनैहाय आंहा दा डिउटिया दाहायसो नालाय बेखायनो जानानैहाय बेसनो दुमब्रां उन्दुनोसै आं दसे टिंग टिंग পুচকি তুমি খাও কি না এদিকে বসো এখানে আছে না ওখানে টুলটা নিয়ে আসো যাও টুলটা নিয়ে আসো लालाय खाबाय नै जोङो जानोसै बसो তোমার মা দেখলে বকুনি দিবে না তো আমাকে जानो फैबावबाय लोगोफोर ओमफ्राय बिमाया नुला दा भिडिअआवसो नुजाफैलायबावदों औ र' थाइनै लाबोखादों थाइनैखौबो जाजोबसै दासान्दि माने बारा एसेग्राब गोदै जाथ'वाखै खिन्थु जोंनि न'नि जाम्बुरा ओरैबादि गोथाव आरोना टेस्टि दा सिजोना माने जसेनो माइ मोननायनि सम जायो दसेनो गोथाव गोदै जालाङो आरोखि दा रस जाजेनबाय खिन्थु लाबोनो सै भर सिजोनावहाय जेरैहाय माइ मोननाय समावहाय जायो बेबायदि जाया माइ हाब्ला गुथाव मोनोना लोगोफोर गुथाव नोगोद गोथाव जाखायोना गुथावजों दुन्दियाजों बाथोन देब्ला जोगोनार होदेरनानै वाव बिनि बाथोननि टेस्टआ ना बेदराबो फेलजोबना बै खनसे आङो आसामाव थांनायावहाय बाबुनि फिफाजोंहाय थांदोंमोन बे समावहाय हायना हटेलाव मोनजाहैदोंमोन आं गुथाव बाथोन ओरैबादि बाथोनथ' नङा भाजा एवना होदोंमोन आरो बिसोरो दा माइनि सिजन माइ हानायनि सिजन सफैबा बर' हटेलफ्रावहाय मोनजागोन खोमा जोंनि बेजोंथ' मोनजाया लोगोफोर अमा बेदरखौनो मोनजाबावासो दाने जोङो बेखौहाय मोजां देखो बন্ধুরা আমরা কি করছি তাই না এবারে এই बेखौहाय जिरनोसै ओरैबादि मोजां गलायनानै जागोनसै जोङो लुबैना हाले हा ओरैबादि गोथाव मुखे जल चले ना तुम्हार मुखे जल चले ना लुबैनानै खुदै गजोबबायनो बेसारा आयै गथ'आ औ ना लुतुर पुतुर তুমি না লুতুর পুতুর বাবু শোন না ছিঁড়ে ছিঁড়ে খাবা হ্যাঁ लुबैना खुदै गला जोबबायमोननो सनाफोर दानिया आं गाव बाबा देखे ফেলেছে তোমাকে এই তো বাবা ডাকে নিচে
बिफायाबो दखानाव जिरायबाय थादों नै দেখে ফেলেছে দেখে খাচ্ছে মাথা ঠিকছে হ্যাঁ ঠিকছে দাঁড়ে সেই টেস্টি ai đây ei जोंना बाबा सनायाबो जालायथारबाय नै দেখো नोंनो होआ दे बाबा दे नै नायद' आब'मोन आगैमोन लोगोफोर माबादि गोथावनो नै जिगासिनो दं आङो एसे लुबैनाया हालाय खालायनानै जादों खाथियाव जिरायनानै जाखाबाय बिमाखौबो गिदों नुहुरजानो भिडिअआवसो नुबावनायसै दा बिमाया सैथोसो ना मिठा मिस्टी लागছে मिस्टी ना दाने मोजाङैहाय बानजुद मा होननानैहाय गलायला नायदो ओरैबादि गोथाव गलायजोबखाबाय नै सिनि एसे होदेरबाय आङो गोदैखा गोदैयालाय थेवबो मेलदों जानायनि सिनि होदेरबाय ओमफ्राय संख्रै बानजु दुन्दिया होनानै होजोबखाबाय नै मोख्रैथां माथां सोर आं बादि इदि जाम्बुरा जानो लुबैयो बिदि माबा माबि गल लगायनानै जानो मोनला देहाफ्रा स्रां मोनलायो ओमफ्राय नै लोगोफोर आंनि भिडिअ नायगिरिफोर गाबोन महाकालगुरियावहाय महिला कनफारेन्स दं नालाय थ' बेवहाय आंबोनो सम मोनोब्ला गाबोन आरो गाबोननि अखानायहाय थांगासिनो दङ थ' नोंथांमोना हयथ' आंखौ लोगो मोननो हागौ सोरबाफोर जुदि आंनि भिडिअ नायग्राफ्रा जुदि बे कनफारेन्सआव फैयोब्ला लोगो मोनलायगोन